गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननाय खुलुमनायखौ नोंथांमोननि सिगाङाव बावहरग्रोनाय थाहैबाय, खुलुमबाय। दा बे समाव आङो नोंथांमोननि सिगाङाव जाबाबो जायाबाबो दोंसे सुंद' सल' फरायथिनानै खोनासंहोनो सानदों। नोंथांमोनहा खोनासंलांबानो जाबाय। आफा, आफा, आफालै, हा मा जाखो? मानो हस्रिखाव बायखो? आं मेट्रिक पास जाबाय आफा। मा बाबा नों मेट्रिक पास जाबाय? औ आफा, आं पास जाबाय। दे फिसा, हामथारबाय। हा बेसे डिभिजनाव पास जाखो? फार्स्ट डिभिजनाव आफा। हामथारबाय बाबा, हामथारबाय। बाबा, कलेजखौलाय बहाथो लानो सानखो? दतमायावनो लानोसै आं आफा। हा मानो दतमायावलाय फरायबावनो बाबा? क'क्राझारावनो लाहैदोना। फर्मफोरा होबायबो, गाबोननो थांनानै खबर लाहैदो बाबा। आरो मटर साइकेला बुलेटखौ लायोना केटिएमखौ लायो? नायबोखाबानो जाबाय। नाङा आफा आंनो बुलेट केटिएम, आं दतमायावनो फरायगोन। नांगौबा आंनो साइकेल सेकेन्ड हेन्डखौनो गंसे बाय। जेसेखि गिदिर गिदिर गारि मटर लानानै टाउन सहराव फराया मानो, लेखायानोखा आफा। आं दतमायावनो फरायगोन। दे फिसा, होमबालाय थां दुगैहैदो, थां ओंखामा जाहैदो। दे आफा, आं दुगैनानै ओंखाम जाहैसै। दे। हे गसाइ, गिनायसो मोनदोंमोन आं। फिसाया मेट्रिक पास जाबा टाउनावथ' फरायखागोन बे, आरो जेरैखि जाया माबा मोनसे खहा खालामनानैब्लाबो मटर साइकेलाथ' होखानांसिगोन आं। नाथाय गसाइया आंनो दिनै एफा मोजां फिसा हरबाय। हे गसाइ, बिदिनो अरायबो मोजां लामाजों थाबायलांहोबाय था। एसेनोसै।